Beriya. Dinihai ang खोब गोजोनथावना बाथ्रा होननानै आङो दिनै फोरमायगोन। जोंनि 12 नं चिरांदुवार ब्लक कमिटि UPPL नि बानजायनायाव जोंहा दिनैहाय नैबे राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा 1230 जाहा सा BPF जों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि बिबानगिरिफ्रा जोंनि दोलोआव दिनै हाबफैदों। खोब गोजोनथावना बाथ्रा आरो बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों आं बरायबाय। आरो बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा आथिखालनि UPPL दोलोनि जा आफादगिरि मानगोदेर प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। जोंनि मोनसे समनि जाहा MLA जा सन्दि बसुमतारी बिथाङा बाहाय बाहागो लाफैदों। आरो जोंनि एक्ट्रेस नं सिले समाजनि जा MLA जयन्त बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। आरो गोबां जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानानै नैबे हाबाफारिखौ मैखोमै जाफुंसार खालामदों। आं बेखौ मिजिं खालामदों। आरो आङो दिनैहाय बुंगोन दिनै 12 नं चिरांदुवार समस्तियाव BPFनि गोहोआ दिनै एखे 100% दुर्बल जाबाय। आं बेखौ बुंगोन। दिनैनि जयनिं हाबाफारिया जिल्ला हिसाबै लानाय जादोंना चिरांदुवार हाबाफारिखौ जोङो 12 नं चिरांदुवार समस्ति हिसाबैसो जों लादों। आरो बे समस्तिनियाव दिनैहाय 1230 जोंहा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं खोब गोजोननाय मोनदों। आरो फैगौ समावहाय जोंहा लकसभानि बिसायख'थियाव निश्चय बिथांमोननि मैखोम बिहोमा बिथांमोना निश्चय लागोन। आरो जोंनि MP बिसायख'थियाव लकसभा बिसायख'थियाव जोंनि UPPL नि बिजाथि NDA नि बिजाथि बे बिजाथि 100% देरहागोन आरो बयनिख्रुइ बांसिन बहर हरनो हागोन। आं बेखौ मिजिं खालामो। लोगोसे जोंहा दिनै खोब गोजोनथावना बाथ्रा नैबे जोंनि 12 नं चिरांदुवार समस्तियाव जा बिर सिलागां बसुमतारी मेम'रियेल मिनि स्टेडियाम नैबे जा राइन' स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बेखौ जोङो लुफुंनो दिनै सिगांदों। आरो बेल' नङा जोंहा सुजित नार्जारी गोसोखां नब्लां बेखौ जोङो सान्तिपुराव थाबैनो गायसनगोन। आरो बेबायदिनो गोबां जोंहा अनुस्थान दिनै जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। जोङो दाखालि नुदों बिनेश्वर ब्रह्म गोसोखां नलेज सेन्टार बेखौबो जों अलरेडि जोंनि समस्तियाव मोनबा जोङो दाखालि गायसनखांबाय। आरो बेबायदिनो गोबां माखासे अनुस्थानफ्रा जोंनि गेजेराव जानो फैगासिनो दङ। आं आसा खालामो साफ्रोमबो रायजो राजाया बेबायदि गोख्रों खामानि मावनायनि थाखाय जोंनि गोबां बेबायदि माखासे आसनि लानानै खामानि मावनायनि थाखाय जोंनि गुबुन गुबुन दोलोआ दिनै जोंनि UPPL दोलोआव दिनै जयनिं जादों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे गोहोखौ जोंनि सक्तिखौ जोंनि आखायाव दोनबाय थानो थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजा दिनै मदद होगासिनो दं। आं बेखौ मिजिं खालामो।